स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय पस्लाबारि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै सुबाइजार ब्लक युथ सेल UPPLनि बानजायनायाव सुबाइजार ब्लकनि सिङाव थानाय प्राइमारिफोरनि गेजेराव बुलुर बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ सुबाइजार ब्लकआ मोन 8 प्राइमारिखौ लानानै खुंफुंदों आरो फाइनाल गेलेनायखौ मालिपारा आरो सुबाइजार ब्लकआ गेलेनो हादों। बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि गाहाय थांखिया जोंनि इयुन जोलैनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे थुलुंगाखांहोनाय होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायथिदों। दानिया फैदो खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मोनथिनानै लानि। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम 2022 मायथाइनि गाहाम हामलायथिखौ आङो नोंथांमोननि गेजेरजों आङो बयनिसिमबो बावहरग्रोनो सानदों। दिनै सबाइजार ब्लक कमिटि UPPLआ प्राइमारि कमिटिखौ लानानै ब्लकआउट भलिबल मेचखौ बिथांमोना कम्पिटिशनखौ खुंदों आरो बे भलिबल कम्पिटिशनाव दिनै मालिपारा आरो सबाइजार बिथांमोना फाइनाल गेमखौ गेलेगासिनो दङ आरो बे लाइमोनफोरनि थाखाय जे भलिबल कम्पिटिशन बेखौहाय दिनै सबाइजार ब्लक कमिटिया लादों। बिनि गुबै थांखिया बेनो जे जोङो लाइमोनफोरखौ बोरै स्पर्ट्स फारसे जोङो एनकारेज खालामनो हायो आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो ब्लक डिस्ट्रिक्टफ्राव जोंनि लाइमोनफोरखौ मोनफ्रोमबो खेला दुलायाव जोङो बोरै साखाफारा खालामनो हायो आरो बे स्पर्ट्सनि गेजेरजोंनो बोरै जोङो गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो जाहाथे जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय बेबादिनो मोनफ्रोमबो खेलाफ्राव जाहाथे जोङो मोजां स्पर्ट्स पार्सनालिटिफोरखौ जोङो दिन्थिनो हायो। बे मोनसे थांखिखौ लानानै दिनै सबाइजार ब्लक कमिटि UPPLआ इन्टार प्राइमारि युथ भलिबल कम्पिटिशनखौ बिथांमोना लादों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरो मेसेजआ बेनो जे फैबाय थानाय समाव जोङो बेबायदिनो ब्लक डिस्ट्रिक्टआव जोङो लाइमोनफोरखौ एनकारेज खालामनो थाखाय बेबादि स्पर्ट्स एक्टिभिटिसखौ जोङो लालांबाय थागोन। मानसियानो ओरैनो बांसिन मबाइलफोर दा बैफोर लाइमोनफोरनि दा बेखौनो जोङो खावलायनो हास्थायदों। आङो सासे इयुथनि आफादगिरि जानो जाहाथे जोङो जोंनि समफोरखौ जोङो ओरैनो हगारहरा मोनसे नङा मोनसे एक्टिभिटिसआव इनभल्भ जानानै स्पेसियेलि स्पर्ट्सआनो जा बा बेबायदि माखासे क्रिएटिभ माखासे खामानिफ्रावनो जा बेफोर माखासे एक्टिभिटिसआव जाहाथे जोङो इयुथफोरखौहाय इनभल्भ खालामनानै लाखिनो हायो बा जोङो खावलायनो हास्थायदों जाहाथे जोङो बयबो जायफ्रानोखि लाइमोनफोर दङ जायफ्रानोखि बेकार ओरैनो समखौ हगारगासिनो दङ बिथांमोननिसिम जोङो खावलायनो हास्थायदों जाहाथे जोङो समनि बेसेनखौ बुजियो आरो बे 2022 मायथाइयाव जाहाथे जों साफ्रोमबो इयुथफ्रा लाइमोनफ्रा मोनसे नङा मोनसे एक्टिभिटिसआव इनभल्भ खालामनानै गाव गावनि जिउ दानायाव जाहाथे जोङो बेस्थ' जायो जोङो बेखौनो बर' लाइमोनफोरनि सायाव माबायदि जिहेतु जोङो दा UPPL BJP AJP जोङो जथायै जोङो BTCआव जोङो सरकार सालायगासिनो दङ आरो जोंनि मानगोनां BTCनि चिफ बर' सारनि दैदेननायाव फैबाय थानाय समाव जोङो लाइमोनफोरनि थाखाय गोबां बेबायदि माखासे इयुथफोरखौ जोङो बोरै माने इनभल्भ खालामनो हायो बा इयुथफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय जोङो माखासे सुबिदाफोरखौ खालामलांनो हास्थायदों। स्पेसियेलि जोंनि लाइमोनफोरनि जे आनएमप्लयमेन्ट इस्यु बे आनएमप्लयमेन्ट इस्युखौ जोङो बोरै सल्भ खालामनो हागोन बिनि थाखाय जोंनि सरकारा राहा लामाफोरखौ लागासिनो दङ। दा थांनाय बोसोराव जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो बेबायदिनो साख्रियाव थिसननो हायो बिनि थाखाय जोङो 32टा मोनसे इयुथ
केम्प बा बेबायदिनो ट्रेनिं सेन्टारफोरखौ खुलिनानै पारामिलिटारि फर्सेसफ्राव जोङो बोरै थिसननो हादों बेनि थाखाय जोङो थांनाय बोसोराव जोङो फिजिकेल फिटनेस ट्रेनिंखौ जोङो होबाय आरो बिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा बावैनो जासिगोन जेब्लानाखि नटिफिकेसन ओंखारगोन जोंहा फोथायनाय दङ जाय बिथांमोना थांनाय बोसोराव बेबायदि फिजिकेल ट्रेनिंखौ लाखांबाय बिथांमोना निस्सय बे फैबाय थानाय समाव मिलिटारि फर्सेसनि जे रिक्रुटमेन्ट प्रसेसआव बिथांमोना साक्सेसफुल जानानै बिथांमोना साख्रिखौ मोनगोन आरो बेजों लोगोसे लाइमोनफोरखौ टारगेट खालामनानै जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा थांनाय बोसोरनि सेप्तेम्बर दानाव पिक मिशन बेखौ लन्च खालामदों आरो बे पिक मिशननि गेजेरजोंबो जोङो गोबां जोंनि आनएमप्लयड इयुथ्सफोरखौ जोङो बेयावबो जोङो एंगेज खालामनो हागोन आरो बेबायदिनो माखासे सेल्फ हेल्पनि थ्रुयैबो जोङो गोबां जोङो समाधान खालामनो थाखाय बा जोंनि सरकारा बे लाइमोनफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बेबायदि माखासे राहा लामाफोरखौ लागासिनो दङ मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव जोंनि सरकारा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे पलिसि बा स्ट्रेटेजि जोङो जे लादों बेवहाय खुलुमबाय नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 53थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि थान्दै जखनथाय लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टि स्टल्स, बेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय दखना गामसा आर'नाइ टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 86389111317896968903 जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों ट्रान्सफर्म रुरल इन्डिया फाउन्डेशन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेशनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड इडुकेशन स्किल डेभेलपमेन्ट इमप्लयेबिलिटि एन्टारप्रेन्योरशिप फिसा आरो गिदिर कारखानाफोर हेल्थ एन्ड निउट्रिशन ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेशन बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन